हेलो गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ बयनिसिमबो गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाहैबाय आरोना नोंथांमोननि गेजेरावहाय गोसो गैयालाबो गोसो गोथारै स्राय नोंथांमोनखौहाय नैबे आयना बायला जिलाजों बरायहरनाय जाहैबाय मानो होनना बुङोब्ला आंना केमेराया एसे गाज्रि जानानै दङ मबाइलना ओंखायनो मबाइल गोदान लानानै एसे मोजां भिडिअ खालामनो सानगासिनो दङ जायाखै आरो साननाया दाबो ओमफ्राय मा खालामगोन मा मागोन मोननानै दिनैहाय साथामजों फैबाय आरोना जोङो माखासे हनै एसे जिरायनानै दङ दसेनि उनाव नोंथांमोननो खोन्थागासिनो दं नोंथांमोना सिनायखायो बिथांखौहाय बिथाङा मा होनो जोंनिनो बे बर' शर्ट मुभि खालामनायाव खामानि मावगासिनो दङ बिथाङा दाख्लिसो भिडिअ आपल'ड होदों नोजोर नांबाय बिथाङा गावनि चेनेलावनो आपल'ड होदों आरोना दासिमबो बेनि भिडिअखौ नायाखैबा निमन नार्जारि इउटुब चेनेलावहाय नायहैनो हागोन आंलाबो डिसक्रिपसनाव होना होगोन आं नोंथांमोना नायहैबानो जाबाय नायनायजोंल' जाया शेयारबो खालामना हो गाइसमोन जोंनि बे एरियायाव बिथाङाल' दा मा होनो शर्ट भिडिअ बिथांखौहाय फुल सापर्ट खालाम नोंथांमोननि अननाय नांगौ नोंथांमोननि मदद नांगौ नङाब्लानो जाया आरोना माने जों बर'आ एसे गावजों गाव एसे दुगा जालायनाय फैयो नाया भिडिअफोरखौहाय नोंथांमोना बिदि दाजा आरो माने ओंखायनो भिडिअफोरखौहायबो माने लाबोनो गोसोआ गोजोना मोनो नायोलासो कमेन्ट हरोलासो माने गोसोआवहाय जौगानाय फैयो आरो सापर्ट खालामदों आंखौहाय बेफोरबायदि मोनसे साननाय फैयो स' बिथांजों दायो रायज्लायगोन आङो फंनैसो बिथाङा गावनो केमेरामेन गावनो डाइरेक्सन होदों चेनेलाव गावनो मा होनो हेलौ नैबेनो खुलुमबाय लोगोफोर बिथांखौबोथ' सिगां लोगो मोनखादोंमोन जों सानैखौबो दिनै खेबसे लोगो मोनलायबावबाय आरोना दा बिथांनाव माने भिडिअ खालामबोलायखाबाय मोनसे शर्ट मुभिबो खालामदों जों सानैजों आंबो नोंजों थांफानो राजि बेवाइफोर नै जों सानैजों बानायदोंमोन नैबेनो जों फार्स्टमोन ओमफ्राय नै दा बानायबावदोंमोन सेकेन्डआवहाय नोजोर नांबाय शर्ट मुभि ओमफ्राय आरो फैनो गोनां दंबावो बेखौ आङो नाजागोन माने मोनसे प्रजेक्ट लाबावदों बे माने जागोन नोंथांमोना ओंखारब्ला नायब्लानो जाबाय माने नोंथांमोननि सापर्ट नांगौ आरो नोंथांमोननि नायाब्लानोथ' गैखाया जों नोंथांमोननि अननाय आरो सापर्टजोंसो माने बयबो गोजौ लेभेलाव थाङो नालाय बिथाङा बिराद खस्थ' खालामगासिनो दङ जोंनि थाखाय माने बे शर्ट मुभि बानायनायावहाय बिथाङानो दा मा होनो माबे मोनसेया पार्ट 2 फैनो नागिरदों नोजोर नांबाय नोजोर नांबायानो माने पार्ट 2 फैबावगोन आरोना दाया मोनसे हगारना दंखायो अलरेडि दायो आरो मोनसे फैबावगोन आरोना जाय एक्साइटेड जानानै दङ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव हरदोल' माने जोंनि बर' समाजाव एसे सोलायनाय लाबोनो हायो नैबे भिडिअनि दारै माने बै नोजोर नांबायखौ आं सिगाङावसो खालामनो सानबाय माने दस्रा ब्रेन्डनिनो प्रजेक्ट लाग्रोदों माने बे नोजोर नांबायनि माखासेयाव बेवहाय बिदिनो माने जोंनि सोलायै बे गावबा गावनि सायावसो माने होमब्लाबो माने बे सावथुनखौ नायनानै माने एसे सोलायगोनखौ आसा खालामदोंमोन आरो नोजोर नांबाय पार्ट 2 थ' नुहैजोबगोन मा जादों मा जायाखै माने दंजोबो आरो हारिजों सोमोन्दो थानाय बिदिनो जानाय लोंनाय बिदिनो ड्राग्सनि बायदिसिना दंमोन आरो माने नैबे दानिया एसे आलदा जाग्रोगोन ओमफ्राय नोंथांमोना नायब्लानो जाबाय ओंखारब्ला अल दा बेस्ट अके ओमफ्राय दायो खोनाखाबाय गावनि खुगानिफ्रायनो नोंथांमोना स' बिदिबा नोंथांमोना नायनो नेनाल' दायो मोननैसो ब्लग खालामदों दा गावनि भिडिअ'आवबो नुगोन माबे मोनसेयाव नुगोन आंनियावबो नुगोन आरोना जिखुनु जाया नोंथांमोना सापर्ट खालाम नोंथांमोननि सापर्टजोंसो इउटुबा थांनानै थायो नोंथांमोना सापर्ट खालामाबा मारै इउटुब सालायनो हागोन बेखौथ' बुंनो हाया जाहैबाय बेनिखायनो नोंथांमोना फुल सापर्ट हो
आरो निमन नार्जारि चेनेलावहाय जाय जाया गोदान फैनानै नायफैदों बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां। स' बेनोसै आंनि बुंनांगौआ।